खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ गुन उत्सबनि आनजादाव थालांनाय बर' बिजोंनि सा 10,916 फरायसाफोरनि थाखाय थाबैनो आनजाद खुंनाय जाफिनसिगोन। बे खोथाखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिनानै होबाय। मख'नो गोनांदि 10 फेब्रुआरि खालि एसएसएनिफ्राय बर'नि फरायसा आफाद एबसु आरो बर' थुनलाइ आफादखौ गुवाहाटीयाव लेंहरना सावरायनो नटिस हरनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेबादियैनो मोनसे गोनांथार सावरायनाय जानानै थाङो जे गुन उत्सब समाव थाखो 2नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि बिलाइया इंराजि रावनि फैनायलाय बे समाव फरायसाफोरखौ एबसुआ आनजादसालियाव जिरायनायनिफ्राय गोजानाव थाहोदोंमोन आरो सोंथि बिलाइखौ बर' बिजोंनि जानांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दिखांनायखौ नुनो मोनदोंमोन। नाथाय 10 फेब्रुआरियाव गुवाहाटीयाव बेनि सायावनो सावरायनानै दिपेन बर' बिथाङा फोरमायना होबायदि गुन उत्सब आनजादाव थालांनाय बर' बिजोंनि सा 10,916 फरायसाफोरनि थाखाय थाबैनो आनजाद खुंनो लाफिनबाय आसाम सरकारा आरो बे आनजादाव 100 नम्बरनि मोनबा आयदानि सोंथि थागोन। बे लेखायैनो गुन उत्सबआव जेरैबायदि फिथाइ मोननो नांगौमोन बे आनजादनि गेजेरजोंनो समाधान जाना फैसिगोन आरो बेनि सोंथि बिलाइयाव बर' आरो इंराजि मोननै हांखोनि सोंथि थागोन। आनजादनि डेटखौ थाबैनो एसएसएआ फोसावनानै होगोन आरो थाबैनो खुंफुंजागोन होननानै फोसावनानै होयो बिथाङा। बिसि गोनांखा सासे सिआरपिएफआव मावग्रा हौवाया सासे सिख्लाखौ लाना खारनायनि अजद। मिथिनाय बादिब्ला क'क्राझार ल' कलेजाव फरायफुबाय थानाय सासे सिख्लाखौ 3 दानसो सम हाबा जाखानाय सिआरपिएफ हौवाया लाना खारदों। हिन्जावसानि बिदाया मिथिहोनाय बादिब्ला लाना खारलांजानाय सिख्लानि मुंखौ चिरां जिल्ला कासिकट्रा खुमगुरिनि रिता बसुमतारी होनना मिथिहोदों आरो गावनि बिनानावखौ क'क्राझार ल' कलेजाव हस्टेल थाहोनानै फरायहोयोमोन। बिदिनो हस्टेलनिफ्राय जेब्ला ओंखारलांदोंमोन बै समनिफ्रायनो हस्टेलाव फैफिननायाव नागिरबायनायाव गुबुन सासे लोगोनिफ्राय जाथायखौ मिथिनो मोननाय जायो आरो बिदानि फोरमायनाय बादिब्ला सिआरपिएफ मावनाय हौवाखौ दतमानि फ्लयिं ब्रह्म होनना मिथिहोदों आरो 3 दान सिगां हाबा जाखानाय बिसि गोनांखा हौवा होनना सिनायथि होदों। जाथायनि सायाव थानायाव एजाहार होनाय जाबाय आरो सोरबाफोर नुनानै हमनानै हरनो हायोब्ला 10,000 रां बान्था होनो फोसावदों नखरनिफ्राय आरो 7002767826 नङाबा 9365262982 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव बाहागो लानो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय सा 3 बिजाथिफोरनि मुंखौ मख'नानै होबाय। बिसोरनि मुंफोरा जाबाय बारग' मन्त्रि मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्म, मुस्रि काम्पा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देब मेस। बिथांमोनखौ सायख'नाय जादों होनना मिथिनो मोनदों, नाथाय सोर सासेया टिकेट मोनगोन बेखौ उननि समावसो मिथिनो मोनसिगोन। फिन आरोबाव हाबा जाखानाय आइजो खारनायनि खौरां। बाक्सा जिल्ला आथियाबारि आउटपस्टनि सिङाव थानाय सुथियापारा गामिनि नीलाधर रामसियारिनि अनसुलि बिसि पुर्णिमा रामसियारिया थांनाय 15 फेब्रुआरिनिफ्रायनो गावनि 2 बोसोरनि उन्दै गथ'सा आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। फारसेथिं जाय समनिफ्रायनो खारखोमादों बै समनिफ्रायनो गावनि मबाइल फनखौ सुइच अफ खालामनानै लादों होनना मिथिहोदों। बेनिखायनो जाहाथे स्क्रिनाव होनाय पुर्णिमा रामसियारिखौ बहाबा नुसनोब्ला जानबुं नम्बर 8099022241 आव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। क'क्राझाराव आरोबाव जरासे सेंग्रा सिख्लानि दौलें लागायना जिउ फोजोबनाय थासारियाव गोथै देहा बोखांनो हादों। थारैनो मख'नो गोनांदि दाख्लिसो 17 फेब्रुआरियाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायफुनाय सासे हिन्जावसा लाइमोनखौ दंफांनि दालायाव दौलें लगायना जिउ फोजोबनाय खौरां मोननाय जादोंमोन आरो बिनि उनावनो मैया हरखाब बेलासि समाव चक्रसिया वाइल्ड लाइफ सेसुङारिनि गार'टिलायाव जरासे सेंग्रा सिख्लानि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 14 फेब्रुआरि एबा भेलेन्टाइन्स डेनिफ्राय जरासे सेंग्रा सिख्लाया गोमानानै दङमोन आरो सिख्लानि नखरा गोमानायनि मुङाव क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जादोंमोन। पुलिस बिफाना नागिरबाय थानाय समाव नाथाय दिनै हरखाब जिउ गैयै थासारियावसो बोखांनो मोननाय जायो। जिउ गैयै गोथै देहाखौ हिन्जावसाखौ खुसि शर्मा आरो हौवासाखौ राहुल राय होनानै सिनायथि होदों।
आरो मिथिहोबावदों दि खुसि रायखौ हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायोमोन आरो राहुल रायखौ थांनाय बोसोराव मेट्रिक फेल जाना देग्लाय होफिननो गोनांमोन होनना मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै रोखायै मिथिनाय जायाखै। थारैनो बियो माबोरै जानाय? पुलिस बिफाना पस्टमर्टेमनि थाखाय लाना थांबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। रेलगारि आरो गंसे एल्ट' गारिजों गिख्रंथावै जाब्रबथाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मरखंसेलेक साखाथिनि सिलिखागुरियाव मोनाबिलिनि 8 रिंगासोआव गंसे एल्ट' गारि AS06AG 6690 आरो रङिया मरखंसेलेक एक्सप्रेस 15895 नम्बरनि रेलगारिजों गिख्रंथावै जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव धेमाजि जिल्लानि मेदेला गामिनि मुस्रि मयना सन'वाल मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला सेलेखागुरिनि 3 नं रायुं थांनाय लामानि रेल क्रसिंआव जेबो होथेनाय गेट गैयैनि थाखायनो बेबादि जाब्रबथाया जाबाय थायो होनना मिथिहोदों आरो रेल गैयै खाबु लाना बारस'नो नाजानायाव हरखाब रेलआ फैना होनानै गंनैनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाया जादों होनना मिथिहोदों। उदालगुरि माजबाद पुलिसआ 18 लाख रां गान्जा हमनो हादों। माजबाद पुलिसनि थाद'नाय गैयै आयेन बेरेखा फेग्रा मुवानि बेरेखायै अपारेसन खालामबाय थानायनि फिथाइ महरै फिन मैया मोननै गुबुन गुबुन थावनियाव गोख्रोङै सं दाननानै गासै 176 केजिनि गान्जा हमनो हानाय जादों। माजबाद थानानि आइसि सन्जय कुमार दुबेनि दैदेननायाव माजबाद पुलिस थाना आरो लालफानि आउटपस्टनि पुलिस हानजा बिफाना जथायै हरनि समाव मोनसे सुलुंनि सं दाननानै रौता दैसा सेरनि दिवांसा हाग्राबारिनिफ्राय एरसोना दोननाय गासै 176 गान्जा हमनो हानायनि बाथ्रा फोरमायना होदों आरो पुलिस बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला हमनाय गान्जानि बेसेना खमैबो 18 लाख रांनि जागौमोन होनना मिथिहोदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।